खुलुमबाय दिनैनि रादाबखौ फरायदों आं त्रिशरन बसुमतारी। दिनैनि गाहाय रादाबाव दङ फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजनियाव जिंगा नांगौ हालोदाव बिपिएफ हानजा। आसामनो इनार लाइन पारमिटनि गोनांथि गैया बुंदों मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया। बिश्वजित दैमारिया थामथि खेबनि थाखाय रायजो सभानि सोद्रोमा जागोन। रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय कंग्रेस एआइयुडिएफआ खौसे जाबाय। बिटिसि बिसायख'थियाव बिजेपिआ हारसिङैनो बाहागो लागोन। गिबि साननि बाजेट जथुमावनो कंग्रेसनि सोद्रोमाफोरा सदन नागारदों। तिनसुकियायाव सासे आलफा केडार आरो साथाम लिंकमेन हमदों। दानिया आबुं रादाब। थांनाय आसाम एसेम्बलि बिसायख'थि आरो बिटिसि बिसायख'थिनि फिथाइखौ उनफिननानै नायोब्ला फैगौ बिटिसि बिसायख'थिनि थाखाय बिजनी महकुमानि सिङाव बिपिएफ हानजाखौ नोजोर होयोब्ला जिंगा नांगौ थासारिखौ नुहुरनो हायो। मख'थावदि थांनाय 2015 मायथाइनि बिटिसि बिसायख'थियाव बिजनी महकुमानि सिङाव थानाय मोनब्रैबो समष्टियाव बिपिएफ हानजाया बिजाथि फसंदोंमोनब्लाबो मोनसेबो देरहानो हायाखैमोन। थांनाय बिटिसि बिसायख'थियाव बिपिएफनि जानानै 14 नं निसिमा एसटि समष्टियाव जेम्स बसुमतारी, 14 नं सबाइझार एसटि समष्टियाव प्रभात बसुमतारी, 18 नं मानास सेरफां एसटि समष्टियाव सुभाष बसुमतारी आरो 19 नं तुरिबारि अपेन समष्टियाव प्रतय बर्मनआ बिजाथि गसंदोंमोन। नाथाय निसिमा समष्टियाव उदां बिजाथि जानानै गसंनाय निर्मल कुमार ब्रह्म, सुबाइझाराव गुनेश्वर बसुमतारी, मानास सेरफाङाव अतीन हाजं आरो तुरिबारियाव महेनेश्वर रायमोनआ बिपिएफखौ फेजेननानै देरहानो हादोंमोन। बबेखानि निसिमायाव देरहानो हायाखैमोनब्लाबो बिपिएफनि भटआ गुबुन मोनथाम समष्टिनिख्रुइ एसे गोजोनथावसिन जादोंमोन। बेराफारसेथिं थांनाय आसाम एसेम्बलि बिसायख'थियावबो 33 नं बिजनी महकुमानिफ्राय बिपिएफनि बिजाथिया एसेल' फारागनि भटआव देरहानो हादोंमोन। बिपिएफनि बिजाथि कमल सिंह नार्जारिया बेरेखा बिजाथिनिख्रुइ गां 1679 बांसिन थामहिनबा 29,240 गासै भट मोननानै देरहानो हादोंमोन। ओजोंहा गुबुन गुबुन हारियारिफोरजों जथायनानै मदद होजानानै उदां बिजाथि महरै गसंनाय अजय कुमार रायआ नैथि जायगा आवग्रिनो हादोंमोन। अदेबानि थांनाय आसाम एसेम्बलि आरो बिटिसि बिसायख'थिनि फिथाइ आरो आथिखालनि राजखान्थियारि हान्जाफोरनि इसिङारि बिथाखौ नायोब्ला फैगौ बिटिसि बिसायख'थियाव बिजनी महकुमानि सिङाव थानाय मोनब्रैबो समष्टियाव बिपिएफनि हालोदखौ जिंगानो गोनां होननानै सानजादों। नोगोरारि सोदांनाय आयेनखौ हेंथा होसेयावबो होबथानो हायैयाव इनार लाइन पारमिट नांगौ होननानै आसामनि खायसे आफाद आरो रायजो राजाफोरा सरकारनाव दाबिनानै गोदानै मोनसे सोमावसारनायनि आयदा लानायखौ नुनानै आसामनि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्माया बुंदों दि आसामाव इनार लाइन पारमिटनि गोनांथि गैया। सा सानजानि खायसे रायजोफोरा इनार लाइन पारमिटखौ गोनांथि होदोंब्लाबो आसामाव बे खान्थिया आसामनि खहासो लाबोगोन होनना मन्त्रिया बुंदों। डक्टर शर्माया बुंदों दि इनार लाइन पारमिट खान्थि बाहायनायनि लोगो लोगोनो आसामाव दावबायारिफोरनि बिबाङा बाङाय जालांगोन आरो फालांगियारि आरो दिहुनथाय मुवा बेसादनि लांलाय लाबोलाय बिथिङाव गाज्रि गोहोम गोग्लैगोन। रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय बिश्वजित दैमारिखौ खनसेबाव बिजाथि फोसावबाय बिपिएफनि गाहाय हाग्रामा महिलारिया। हाग्रामा महिलारिया क'क्राझाराव मोनसे खौरांगिरि मेल खुंनानै रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय बिश्वजित दैमारिखौ फिन सायख'यो। आरोबाव खनसे टिकेट मोननायनि उनावनो बे रोखा जादों दि बिश्वजित दैमारिया थामथि खेबनि थाखाय रायजो सभानि सोद्रोमा जाना दिल्लीयाव थांगोन। मख'नो गोनांदि फैगौ 26 मार्च खालि आसामनि मोनथाम रायजो सभा मासिनि बिसायख'थि खुंनाय जागोन। बै मोनथाम मासिनि गेजेराव मोननै मासिखौ गोहोआव थानाय बिजेपिनि जथायारि पार्टिया देरहागोना रोखा जादों। ओरैहाय बिजेपिया मोनसे रायजो सभा मासिखौ बिपिएफनो हगारनानै होखाबाय। बेखौ नोजोर होयोब्ला बिश्वजित दैमारिनि देरहानाया रोखासै होननानै सानजादों। फैगौ 26 मार्च 2021 इं अक्ट' खालि खुंजानो गोनां रायजो सभा बिसायख'थिनि थाखाय हेंथा दोलो एबा कंग्रेस आरो एआइयुडिएफआ खौसे जाबाय। बे बाथ्राखौ
एपिसिसिनि आफादगिरि आरो रायजो सभानि सोद्रोमा रिपुन बराया फोरमायथिदों। बबेखानि मोन्नैबो पार्टिया राजखान्थिजों सोमोन्दो गैयै सुबुंखौ रायजो सभायाव दैथायहरनायनि थांखि लादों होन्नानैबो फोरमायथिदों। मख'नो गोनांदि मोनथाम रायजो सभा मासिनि मोनसे मासिखौ हेंथा दोलोआ खौसे जायोब्ला देरहागोना रोखा जादों। बेखौ नोजोर होनानै मोनसे समाव सुथुर सानलायग्रा पार्टी कंग्रेस आरो AIUDFआ दिनै खौसेयाव फैदों। अब्लाबो सोरखौ रायजो सभायाव दैथायहरगोन बेखौ दासिमबो गरन्थ लानो हानाय जाथ'वाखै। बिजेपिआ फैबाय थानाय बिटिसि बिसायख'थियाव हारसिङैनो बिसायख'थि गेलेनो थांखि लाबाय। बिटिसिनि गासैबो मोन 40 बियाबावनो बिजेपिआ बिजाथि दैखांगोन। गिबि मन्त्रि सर्बानन्द सनवालजों सावरायलायनायनि उनाव बे बाथ्राखौ शिलंआव बुंदों बिजेपिनि मन्त्रि भबेश कलिताया। शिलंआव मिथिनो मोननाय बादिब्ला बिटिसि बिसायख'थिखौ बिथा खालामनानै पार्टीनि आफादगिरि रन्जित दास, हिमन्त बिश्व शर्मा मोनखौ लानानै बिजेपिनि दैदेनगिरिफोरा रबिबारखालि गिबि मन्त्रिजों जखन सावरायलायो। बे सावरायलायनायाव साथाम सोद्रोमानि मोनसे पेनेलबो दानानै लानाय जायो। ओरैहाय बिजेपिजों एलायन्स खालामनायनि थांखियै BPF आरो UPPL मोन्नैबो पार्टिया नेनानै दंगासिनोमोन आरो बिजेपिजों खौसेयै बिटिसि खुंनायनि सिमां सुजुगासिनो। बबेखानि बिधान सभायाव खौसे थानाय बादिनो बिटिसि बिसायख'थियावबो जयैनो बाहागो लानायनि बागै हाग्रामा महिलारिनि दैदेननायाव BPFआ दिनै बिजेपिनि दैदेनगिरिफोरजों सावरायलायहैनायनि बाथ्रा। नाथाय बे सावरायनाया बबे दिगजों थांगोन आरो बिटिसि बिसायख'थियावबो बिजेपि BPFनि खौसेथिया थायोना थाया बेखौ समासो खिन्थागोन। दिनैनिफ्राय जागायबाय आसाम बिधान सभानि बाजेट जथुम्माया। बाजेट जथुम्मानि गिबि सानावनो दिनै कंग्रेसनि सोद्रोमाफोरा खुद्रिनानै सदन नागारलायदों। शिलंआव मिथिनो मोननाय बादिब्ला कानि बागै सावरायनो हेंथा दोलोआ बिधान सभा बुंथिगिरिखौ खावलायदोंमोन। नाथाय हेंथा दोलोनि दाबिखौ बुंथिगिरि हितेन्द्र नाथ ग'स्वामीआ गनायनानै लायैलाय कंग्रेसनि सोद्रोमाफोरा सदन सिङावनो हज्रिख्रावना सोमावसारो आरो ओंखारलाङो। बबेखानि कानि हेंथा सोमावसारना जोबथेसालियाव थाहैनांनाय अखिल गगैखौ उदां खालामनो थाखायबो कंग्रेसनि MLAफोरा दाबि खालामदों होननानै हेंथा दोलोनि दैदेनगिरि देबब्रत सयकेआ शिलंआव बुङो। आसाम पुलिस आरो भारतारि आर्मिया तिनसुकिया जिल्लानि सिकाराजानाव जथाय अपारेशन खालामनानै आलफा उदांनि सासे केडारजों लोगोसे साथाम लिंकमेनखौ थांनाय हराव हमनो हायो। हमजानाय आलफा केडारखौ मृदुल महन्त एबा निरुप असम आरो गुबुन लिंकमेनफोरखौ निरुप मरान, दीपांकर मरान आरो शरद मरान होननानै सिनायथिनो हादों। बबेखानि आलफा थिउरियाफोरजों लोगोसे गंसे 2.2 पिस्तल, गंसे मेगजिन आरो थर 11 गोगो गुलिफोरखौ बोखांनो हायो होननानै पुलिसआ शिलंआव मिथिहोदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। गोजोन्थों।